दंमोन नै बोरैबा सबायसो दां सबाय बिमा लेसारा बुङो ना हप्तानि उनावहाय बे फिथाइ थायसिगोन बियो दा हप्तासेनि उनाव मोनगोन बेखौ बारसे बारा मोनगोन बोखोनांबाय थागौ आरो बोखोआबोला गाज्रि ओंखारलाङो डास्टबिन दंमोनब्रा आं दायो बावगारना थादों माने सोरबाया पार्टि जाफैनायाव जुमाय बथल आरो सेरेब बथल बेफोरबायदि लामायाव गारनो नाङा सोरनिबा आथिङाव हाबगोन खस्थ' मोनगोन बाहायग्रा दोङो दाखोर बाहायग्रा आइफोराव दोङो ओमफ्राय दाखोर बाहायग्रा ओइबायदियाव बिनिखायसो नोंसोरो अननानै मानिनांगौ बेफोरबायदि लामायाव गारनाङा बाहायग्रा दंखायो अनेक बायदिसिना बाहायग्रा दङ बेफोराव बेनिखायसो आङो बुंखाबाय जुमाय बथल आरो सेरेब बथल गारनोब्ला बेयाव बाहायग्रा दोङो बेयाव गार जायनो बे लामायाव गारनो नाङा सोरबा गाज्रि लामायाव गारना गालाङो सोरबा लामा गेजेरावनो गारना गालाङो सोरबा बैबायदि बारनि गेजेरावबो गारना गालाङो बिनिखायसो बेयाव बाहायग्रा दोङो ना बै माबाया प्लास्टिक अनेक जानाय पेकेट बाहायग्रा दोनग्रा बेयाव गारनानै दोन बेनिखायसो बेफोरबायदि लामायाव गारनाङा आङो साहा लोंसै बेयाव जेबो गैया नैबे रेस्टुरेन्ट गोदानाव अनेक मोनो चावमिन मोनो आरो मा बेदर जानोबाबो मोनगोन अमा बेदर आरो बेनिखायनो नोंथांमोना बेयाव फैनो गोसो जादोंब्ला फैनो नांगौ आरो जायगाबो जोबोद मोजां लामायाबो फैनोबाबो मोजां सोरबा बेरायनो हागोन सोरबा बाक्सानिबो बेरायनो हागोन आरो सोरबा गोजाननिबो बेरायनो गोसो जादोंब्लाबो फैनो हागोन नोंथांमोना फैनांगौ बड'लेण्ड हेरिटेज मा होनो एग्रि जौसिन आं बे लकेसनखौ आङो देखायगोन बे खामगोन खोमाब्रा खामा आरो ओरैबायदि गिनायलै माबायदि खामहां औवानि बेरासो बेयाव बाहाय थिं होनांगौ नै आरो अमा बेदरबो दंबावो नै अमा बेदरा बनायग्रा नै बेबो नै गासैयाबो नै बेबो दाबाय नै माबायदि गोथावना बेयो खामा आं टेस्टिं खालामसै र' दे नायग्रो दाबो आंबो मिथियाखै दाना नायग्रोनांगोन ना माबायदि नायसै बयबो सोरबाफोरा जाफैनांगौ बिराद गोथाव मा होनदों गोथाव बिराद सुपार दायो आदानि बाराव जानो नायबाय ना बिराद बरिया न'खौ सफैबाय बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना हो दे बर' हारिनि जै